खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 जानुवारि 2021 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा सुथुरा बांगोन गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ गोसोनि साननायफोरा देबार नांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानो हागौ गुबुना खहा खालामनो नाजागोन सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गोदान जेबो हाबाखौनो मावथ'यैयानो गाहाम। वृष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि जिंगाया बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन बेफार फालांगियावबो खहा जानायनि सम्भाबना दङ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गुबुनखौ मोजाङै बुजायनो हागोन आरो गुबुनखौ जेखि खोथा बुङा मानो मोजाङैनो खोनासंनो हागोन। कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां नाथाय देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरबा खाथिनि लोगोआ थगायनो नाजागोन नाथाय थगायनो हानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गावनि रोंगौथिनि थाखाय गुबुनजों बाख्नाय जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय गोब्राब जागोन गोसोनि साननाया जाफुंनाय नङा हेंथा नुजाथिगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन फालांगियाव जाफुंसारनो हागोन देहाया मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोबां धोन खामायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन माबा जाहोनाव अपमान जानांनोबो हागौ गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा नुजाथिगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन अब्लाबो गोसोआव गोबां टेनसन बांगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन मोननायनि सम्भावना दं फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गोनो गोथो आरो गुलुं गुजुं मोनगोन सोरबाया खहा खालामनो नाजागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों